मर्निं गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय। दिनै आं लाबोबाय सासे मुंदांखा एक्ट्रेस दावगाफुनाय बिथांनि मुङा जाहैबाय रिया ब्रह्म। बिथाङा प्रडाक्शनबो दं। बिथांनि प्रडाक्शननि मुङा जाहैबाय आरबि प्रडाक्शन। दा बिथाङा गावनि प्रडाक्शनाव बेसेबां एलबाम बरनखो, गाव बेसेबां मोसाखो, बेफोरनि जोङो हिसाब निकास लानाय जागोन रायजोफोर। आं दा बिथांखौ नागिरनि, बिथाङा बबे खनायाव दङ, क'क्राझाराव दंना गैया, दंब्लाथ' नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरो बिथांनि गारांखौ खोनानो मोनगोन। दै रायजोफोर, आं दा बिथांखौ फन खालामनि। दान्दिसे नेथ'। नोंथांमोना बे समावनो सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। नांबाय रायजोफोर, दान्दिसे नेथ'। हेलौ हेलौ, बे रिया ब्रह्मनाव नांबायना? औ आं फैलाव बसुमतारी दै, खुलुमनाय बावहरबाय। औ दे, खुलुमबाय। औ, मोजाङै दंथ' दा गासिबो न'खराव? हेलौ, औ खोनादोंना? औ खोनादों। न'खरावथ' गासिबो मोजां? औ मोजाङानो, मोजां दंथ'यो। दाथ' जोंथ' देहा मोदोम ओरैहाय लोगो मोनलायाखै, नुलायबायसो थादों भिडिअफोराव। औ, नोंहा गावहानो मोनसे प्रडाक्शन दं ना, आरबि प्रडाक्शन? औ आरबि फिल्म प्रडाक्शन। बे नोंनि निजा प्रडाक्शन? औ, आंनि निजाखा। औ, नोङो बे बर' हारिनि बे कालसाराव, हारिमुआव जोबोद गोख्रों माने बिहोमा होबोबाय आरो बे जोंनि बर' हारिनि हारिमुखौ नोंथांनि एलबामनि गेजेरजों एसे फेदेरबायबो, नङा होमब्ला? लोगोसे आरबि प्रडाक्शननि गेजेरजों नोंथाङा मेरला दाब दाब जायगानि खना गफानि एक्ट्रेसफोरखौबो बा एक्टरफोरखौबो लाबोनानै मोसाहोबाय, नङा होमबा? बिनि थाखाय खुलुमनाय बावहरबाय। थेंक इउ सो माच। दा जायखिजाया जोङो कालसारनि बिखय एसे सावरायगोन नोंनि। आदसा दे। जेनेबा नोङो नोंनि जोनोम जायगाखौ खेबसे रायजोफोरनि थाखाय बुंना लाग्रोदो दे। आंनि जोनोम जायगाया बे गसाइनिसिना होनो आरो जोंनिखौ। गसाइनिसिना? औ, गसाइनिसिना। औ, सेरफांगुरिथिंजायनो, सेरफांगुरिनिफ्राय एसे थांबावनांगौ आरो जोंना। सेरफांगुरियालागैथ' थांबाय जों। गसाइनिसिना होनो आरो। ओमफ्राय स्कुलखौबो आङो हाइ स्कुल, एलपि स्कुलनिफ्रायनो हाइ स्कुलसिम क्लास 10सिमखौ आं बे गसाइनिसिना निहुर भकेसनेल हाइ स्कुलावनो फरायदों आरो। बेहायनो? औ, बावहायनो। इंलिस मिडियामाव? नङा, बर' मिडियामसो। बर' मिडियाम। ओमफ्राय नै दाथ' क'क्राझारानो नङा होमबा एड्रेसा? औ, दाथ' आङो बेहायनो थायो, क'क्राझारावनो। आङो हाबा जाबाय माबायावहाय, सेरफांगुरि लावखिगुरियाव। सेरफांगुरियावनो हाबा जादों? औ, सेरफांगुरियावनो हाबा जादों आङो। ओमफ्राय कलेजखौबो बै जनता कलेजावनो हाबफादोंमोन नालाय। ओमफ्राय जनता कलेजनिफ्रायनो आं बिएखौ कमप्लिट खालामनायनि उनाव हाबा जादों आरो बै लावखिगुरि। ओमफ्राय फरायनाया नोंना बेसेसिम जोबहैखो? आङो बिए पास खालामनानै हाबा जादों। औ, ओमफ्राय फरायफिनासै? फरायफिनासै। नोङो हाइ स्कुल समनिफ्रायनो राप दंमोन नामा कालसाराव? कालसाराव आङो ओरैनो मेथाइ खननो ओमफ्राय मोसानो मोजां मोनखायोमोन आरो स्कुल कलेजफोरावहाय। मेथाइबो रोजाबदोंमोन जनता कलेजावहाय। हाइ स्कुलावबो एसे रोजाबदोंमोन आङो मेथाइखौ। बिनि उनावहाय जोंना आंनि बिमा बिफाया कालसारावहाय बे जोंना हारिमुनिफ्रायबो जेनेबा एसे मोसानो मानो लेंहरबायबा माबा बेबायदियाव हगारामोन आरोना जोंनि बाबाया। हगारा, खायसे बिमा बिफाया हगारा जेनेबा। हगारामोन आरोना जोंना बाबाया, माने मोजां मोनामोन आरो जेनेबा ज' थांनाय मानाय। मा सानोमोन बेबा, जोंनाथ' बिराद गामि गोथौमोन ना। ओमफ्राय ओंखायनो खालि कलेजावल' आङो पारफरमेन्स खालामनो मोनदों आरो। ओमफ्राय ओरैनो बाहेरा बे मिथिं दावथिं मोसानाय मानाय आंखौ बिदि स्कप होआखै आरो बाबाया, आफाया आरो जोंना। ओमफ्राय बिदिनो गोसो दंखायोमोन नालाय। ओमफ्राय प्राइजबो मोनलायबोदों जनता कलेजाव ओरैनो मेथाइ खननानै। मेथाइ खननानै प्राइज मोनखांबाय? औ, जनता कलेजाव मोनदों आरो ना। मेथाइआ निजे सुजुनायमोन, देंखो होनायमोन नामा मेथाइआलाय? औ, हारसिङैनो ओरैनो लिरनानै, जेनेबा दा फक सं, मडार्न सं बिदि कम्पिटिसन जायोना कलेजफोरावहाय।
औ बेफोराव ओरैनो खनबोनाय आरो जेनेबा बे मेथाइखौथ' नोंहा गोसोआव दं गोसोआवथ' दङ लाइननै ओरै रोजाबनो हागोन नामा बेखौथ' रोजाबनो दाथ' गारांफ्राबो जाला माथो बैसोफ्राबो जाबाय नालाय दे रोजाबनांला दे जाबाय दे जायखिजाया मोनथिनानै गोजोननाय मोनबाय आङो माने रोजाबनायाव आखाइ गैया नामा सानदोंमोन माने माने नोङो रोजाबनोबो रोंगौ स्टेजफोराव देनां लिंहरबा नों रोजाब होनबाथाय रोजाबनोबो हागोन एसे रिहार्साल खालामफिननांसिगोन आरो जेनेबा खनफिननांगौबा ओमफ्राय नों जि एलबामाव मोसाग्रोखो ना सिगां प्रडाक्सनखौ खालामग्रोखो थारमाने आङो ओरैबायदि जादों जेनेबा हाबाथ' जाबाय गथ' सानै खांखांनायनि उनाव बे आदा सिराज बाग्लारिया औ बे आदा सिराज बाग्लारि आरो बे फंबाय गेवलाङा गेवलां एक्टरा बिसोरो फैनानै आंखौहाय रायज्लायफैदों कि आब' जोंनाव मोनसे बेबायदि दंमोन स्ट'रि मुभिनि फिल्म बानायनो थाखाय मोनसे स्ट'रि दंमोन जोंनाव ओमफ्राय नों जोंखौ हायोबा एसे हेल्प खालामदो आब' बिदि होनदों आरो ओमफ्राय बिदिनो एसे सोंबाय हागौ हायाखौ आंबो एसे खोनासंनानै ओमफ्राय आङो आंनि फिसायनाव सोंबाय आरो जेनेबा आदामोनहा बिदि बुंफैदोंमोन बिफा ओमफ्राय नों मा सानो होननानै ओमफ्राय दे एसे सापर्ट खालामदो होनबाय आरो आंनि फिसाया जेबो नङा दे सापर्ट खालामदो दाना बिनि उनावहाय आदाया होनबाय आंखौ आदा सिराज बाग्लारिया कि नोंबो एक्टिं खालामदो बिनानाव होनबाय आरो ओमफ्राय आं होनबाय आंथ' एक्टिं खालामनो रोंनाय नङा दां आदा आं खुनु दिन बिदि एक्टिं खालामफेराखै आंहा जेनेबा आङो मोजां मोनो न' डाउट कालसारखौहाय हारिमुखौ आं जि मोजां मोनो ओमफ्राय आं थेवबाबो बिदि एक्टिंखौ आं रोंथारनाय नङा दां आदा होनना बुंदोंमोन आरो आं ओमफ्राय आदाया आंखौ होनबाय जेबो नङा बिनानाव जों दङ जों फिनगोन नों डायलगफोरखौ जेनेबा जोंनो फोरोंखायो ओमफ्राय नोङो डायलगखौ बुंनाय लोगो लोगो नों हागोन खोमा जेबो नङा दे खालाम होननानै आदाया आंखौ बिराद सापर्ट खालामदों आरो आदा सिराज बाग्लारिया ओमफ्राय बेयावनो बे हाथरखि फाग्लाखौ आङो प्रडिउस खालामनायजों लोगोसे आंबो एक्टिं खालामबाय आरो बे हाथरखि फाग्लायानो आंनि थाखाय फार्स्ट आरो बे समाव आंहा प्रडाक्सन गैयामोन आरो बे फिल्म प्रडाक्सनखौ आङो जेबो खालामथ'वाखैमोन ओमफ्राय उनाव बे हाथरखि फाग्ला खालामखांनायनि उनाव आंथ' एसे इन्टारेस्टबो मोनबाय फिल्मखौ नायनानै जेनेबा ओमफ्राय एसे इन्टारेस्ट मोनबाय आरो गोसोआव एसे थुलुंगानाय मोनबाय आं हारसिङैनो ओमफ्राय सरि दे ओइ माबा हाबफैदों नालाय दे अरजाया ओमफ्राय लासैनो ओमफ्राय दाना आङो बिदिनो इन्टारेस्ट मोननानै मोनसे फिल्म खालामनो गोसो जाबाय आरो आं दाना गावनो गावनो निजेथ' आं बानायसै होननानै आङो गोसो जाबाय ओमफ्राय थिग बेयावनो बे सिमां सैनारि एक्टरा बेखौहाय सिमां सैनारिखौ सिनायखायोना सिमां सैनारियाव सैनारि बेखौहाय बेजों आङो बे गथ'खौ लोगो मोनबाय ओमफ्राय बे गथ'खौ लोगो मोननानै बे बाबुआ जेनेबा गावनो स्ट'रि स्क्रिप्टखौहाय लाबोबाय ओमफ्राय गणेश बर'खौ लानानै बेखौ डाइरेक्सन खालामहोनानै आंबो थाफाबाय आरो हेलिना दैमारि ओमफ्राय सिमां सैनारि बिसोर सानैखौ लानानै आं बे फोरमायस' हायै गोसोखौ फार्स्ट आंनि प्रडाक्सनावहाय माबा खालामबाय आरोखि लन्च खालामबाय आरो फोरमायस' हायै गोसोखौ आंनो खालामथारबाय आरो बेखौ निजेथ' कि बिसोरखौ लानानै गणेश बर'खौ लाबाय सिमां सैनारि आरो हेलेना दैमारि आरो आं बेखौ खालामबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव मोनसे एलबाम बानायदोंमोन आंनिनो उदां उदां होननाय आरो बेखौ जास्ट आङो हाथरखि फाग्ला गाखांनायनि उनाव बे सासे थुइथां मुसाहारि होननाय गथ'आ आंखौ होनबाय आरो कि आंबो होनदोंमोन बे गाना मोजां नामाथाय आगै आं खालामजायो नामा नायनो जुदि गाज्रिथार नुयोबा खालामा ओरैनो आरो ना जेनेबा माबायदि ओरैनो बे दिरबिलाव थांनाय नामैनो स्टिं लानोसै होननानै जोङो एसे क्रिउ लिंहरनानै बानायनायदोंमोन आरो एलबामखौहाय ओमफ्राय बिसोरो थुलुंगा होबाय आब' मोजां नुदों बेखौ आपल'ड खालामसै बिदि होननानै बुंबाय आरो ना बे सापर्ट खालामदों आरो बेखौ आंखौहाय बे थुइथां मुसाहारिया गावनो इदिट खालामबाय ओमफ्राय इदिट खालामनानै आंनो देखायबाय मोजाङानो आब' एक्टिंखौबो गाज्रि नुवाखै हगारजागोन दे आं सानदोंमोन जे मानसिफ्रा बिराद बखिगोन नामा जेनेबा दाथ' जेनेबा आङो सिख्लाबो नङा जाहैबाय पाब्लिकफ्रा मोजां मोनगोन ना मोना बेबा बेबायदि साननानै आं कनफिउसाव थादोंमोन ओमफ्राय एसे गोबावनि उनावसो बे माबाखौ मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनाय जादों आरो
ओमफ्राय उनावहाय पाब्लिकफोरनि अननाय सापर्ट मोननायखौ नुबाय आंबो ओमफ्राय बिदिनो आरो कालसाराव ओंखारदावबाथ' मोदोमा गुदुं जालाङो दा जेनेबा आंबो ओंखारबाय आरो दा आंनो निजेथ' प्रडाक्सन जाबाय हिसाबै आरो जोंनि गथ'फ्रा बिराद टेलेन्टेड बिराद गोरों गोरों गथ'फोर दङ आं सानो आरो हानायखिनिखौ माने गासिबो जेखि एक्टर गोदान ओंखारा मानो मोनफा मोनफा मुभियावथ' जेनेबा फिल्मफोरावथ' गासिखौबो सोजोबनो हाया आरो बानायनो हाबाय थागोनबो सम्भब नङा जेनेबा मालाबा एसे फाइनान्सियेल प्रब्लेमबो जायो मानसिनि लाइफआव जिउआव दा बेफोरखौ नायनानै नैबे मिउजिक भिडिअ'आवबा बांद्राय खरसा थाङा हिसाबै रायलायलायनानै मिलायलायनानै आङो माने साफ्रोमबो गथ'फोरनो मोनसे मोनसे एलबामजोंनो आंनि प्रडाक्सनावहाय देखायहोलांसै आं बिदि सानो आरो दा जेनेबा बे साननायाथ' जोबोद गिदिर खामानि बियो सोरबा सोरबाथ' मोसानो लुबैबाबो मोसानो चान्स मोना बिदि नों माने एसे मोजां खोनाबाथाय बासिख्ल' साफा ओरै लाबोनानै हगार हरबाय थायो आरो ओरैहाय गोदान बेथ' बाख्नायथाव बिराद मोजां बेखौथ' जों नुगासिनोबो दंखायो जेनेबा ओमफ्राय नोङो गेजेर गेजेर गावबो मोसाबाय आंबो मोसाबाय आं नुजेननायाव सानदोंमोन मावनि सिख्ला जौस्रां देरस्रां सिख्ला फैलायखौ सानदोंमोन आङो आं माने हाबा जानायखौ सानथाराखैमोन ओमफ्राय फैला बानायसो मोना मेन्देला मोनासो खोन्थाबाय फाग्ला माइसा हाबा जाबाय बियो ओरै होनबाय ओमफ्रायसो मोनथिबाय आं हाबा जानायखौ आंबा सोर धुमकेतु रखम सिख्ला गिदिर फैलायगोलाय ओरै जादों ओमफ्राय बिदिनोथ' मेरला नोंना मुभिया मोननै जादों आरो ना मुभिया आङो दासिमावहाय मोनब्रै मुभि खालामबाय आरो मोनब्रै खालामबाय ना 2016निफ्राय खालामदों आङो 2016आव हाथरखि फाग्लाखौ खालामबाय ओमफ्राय 2017आवहाय फोरमायस' हायै गोसो आरो अननायखौ 2018आव 2019आव गोथारखौ आरो ओमफ्राय दा नैबे जोङो आंथ' दाख्लै 20आवबो रिलिज खालामनो हायासै खिथेरखौहाय खिथेर दा जोंना शुटिंआ एसे साननैसो दंबावो आरो ना ओमफ्राय ओंखारजोबथारनोसै आरोखि जाथारनोसै जाथारसिगोन माने साननैसो लाबावगोन आरो ना शुटिंआ एसे आद्रा जानानै थादों नालाय एसे ओरैनो प्रब्लेमनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन ओमफ्राय आङो नेक्स्ट इयार जेनेखेने आं बे मुभिखौ रिलिज खालामगोन आरो दे रिलिज टाइमाव बोरैबा सम मोनब्ला लेंहरबा थांगोन दे माने आं ओरैबायदि सानो कि मालाबा बिदि प्रिमियार श' खालामनायाव सोरखौ लेंहरनांगौ सोरखौ लेंहरना एसे आन्दायनानैबो थायोना नाम्बारबो मोनब्रबाना निस्सय आं लेंहरगोन दे आच्छा आं नुबाय दङ नोङो गावनि प्रडाक्सनाव बांसिन एक्टिं खालामो आं गुबुननि प्रडाक्सनावथ' फार्स्ट मुभिया नोंना गुबुननिमोन जेनेबा बेखौथ' नों एसे फाइनेन्स खालामबाय नङा होमबा नै दा नोङो सोरनिबा प्रडाक्सनाव एक्टिंफोर खालामहैफेरबाय नामा आङो बेखौ आगै आं मालायनि प्रडाक्सनाव खालामनाय नङा खारन आंनो सिख्लाबो नङा नालाय ओमफ्राय आङो हारसिङैनो आंनाव प्रडाक्सन थाखानायखायसो आंनो ओरैनो पाब्लिकफ्रा जे एसे एनै सापर्ट खालायो अनो नो डाउट सोरबाया बायो जानो हागौ कि आब' रियाया खालामनांला एक्टिं थेवब्लाबो आंहा इन्टारेस्टेड गोनांखाय आङो कालसाराव आरो कालसारा मोनसे बैसोखौ बांद्राय सुनाया आं साननानै आंनियावल' खालामो आरो आङो गुबुननियावहाय खालामनाय नङा आगै बेनोथ' माने आङो रायजोफोरनि जानानैनो सोंदों जेनेबा खोथाखौ सोरबा जेनेबा आंबोथ' गोसो दंमोन नै दा लेंहरनो मोनसे लेटेस्ट मोनसे सिनेमा बानायगोन आङो फैगौ बोसोरनि थाखाय दा आं नोंखौ सेलेक्सन खालामनासो दोनबावदोंमोन गाज्रि मोननाङा दे आगै आं माने आं एसे उसुबिदा मोनो आरो आं रोंखायाबो नालाय ओमफ्राय आं ओरैनो आंनि प्रडाक्सनखायसो आं खालामो आरो इन्टारेस्टेड दङ हिसाबै बैसोआथ' समान समान आंसो देरसिन जागोन नामा मिथिला आंनाथ' 50 आंनि गिदिरानो थेवबाबो जेबो नङा दे खाथि जाहैगोन आरो ना आच्छा दा आङो मोनसे गिदिर प्रश्न नों जेरैहाय नोंथ' दा सरकारानो दा प्रडाक्सन माने बयबो बे मुम्बाइफोरावबो बिदि प्रडाक्सन थायो बिदि प्रडाक्सन माने फिसा मोनसे सरकार नङा होमबा जाय सेंग्रा सिख्लाफोरा एक्टिं खालामनो लुबैदों बिसोर चान्स मोनाखै बेखौ लाबोनानै नोङो देखायहोबाय दं
जायनो जेसे हरनो हागौ नों हरदो नङा होमबा ओमफ्राय बिसोर न'आव थांना जना थाहैयो गुबुना लेंहरा ओरैबो जायो एक्टर एक्ट्रेसफोरा दा बे एक्टर एक्ट्रेसफोरा बर' हारिमुआव खामानि मावनानै थांना थानायनि माबा मोनसे राहा नोङो बुंनो हागोन नामा एसे रायजोफोरनि थाखाय बा हारिमुनि बे मावथिफोरनि थाखाय मा खालामबा जोङो मोजाङै एक्टिं खालामना जालांनो हागोन बा मेथाइ रोजाबना जालांनो हागोन बेखौथ' दाथ' जोंखौ माने गिदिर गोलावफ्रा जोंखौ कालचारखौ फुल सापर्ट खालायोब्ला दाथ' जेनेबा मिउजिक भिडिअफोरल' खालामनानैथ' जेनेबा जों बेखौ जों लाइफखौ सेटेल खालामनो हाखाया आं सानो जोङो गिदिर गोलावफ्रा जोंखौ सापर्ट खालायोबा मोनफ्रोमबो दाब दाब जायगायाव जेनेबा हलफोर बानायो बा आरो नैबे सिरियाल टाइप जेनेबा मोनसे जोंनो चेनेल खालामनानै होयोबा जोंनि बे जे महरगिरिफ्रा रावबो ओरैनो जिरायनानै थानांनाय नङा आरो एसे एसे बयबो एंगेजआव थानो हागोन जेनेबा ओरैनोथ' मिउजिक भिडिअ बा मुभिखौबोथ' नोङो बोसोराव सोरबाया मोनसेल'सो बानायनो हागोन जेनेबा जों दासिम एथ' माबा नङा नालाय आंनिबा आङो जोंनि गिदिर गोलाव सारमोनखौसो जेनेबा कालचारखौ आं एसे नायसनजाफानो लुगैयो आरो जेनेबा जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआनो जाहैबाय आरोखि बिटिआर गभर्नमेन्टखौ होननाय जाहैबाय सारमोनहा जोंखौ जोंनि कालचारखौ मोजाङै सापर्ट खालायोबा माने जोंनि साफ्रोमबो महरगिरि गथ'फोरा ओरैनो जिरायनानै थानांनाय नङा आरो दा जेनेबा माबा बानायगासिनो ना दाथ' एसे बानायहांगासिनोआनो वेब सिरिज माबा माबि एसे बेबायदि जुदि बानायलांबाय थायोबा माखासे महरगिरि गथ'फोराबो जेनेबा एंगेजआव थाबाय थानो मोनगोन आरो बेबायदि जुदि सारमोनखौ सापर्ट खालामोबा आं सानो जेनेबा लासैनो जोंखौ नायसनगोन होननानै आं आसा खालामो आरो सारमोनखौ माने हलखौ थाब लुना होबानो खामानि प्रडाक्सन थाब जागोन प्रडिउसार बर'नो गोसो गुदुं जागोन माने बयबो जेनेबा बयबो गोसो जागोन आरो जेनेबा हलफोरा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफा मोनफा जेनेबा जेरावबो जेनेबा जुदि बिदि हल फिसा फिसा लुनानै होयोबानो बयबो खालामलांगोन आरो मुभिखौबो माने बानायलांबाय थागोन आरो बयबो गोसो जागोन आरो दाथ' जोंना जेबो इनकाम सर्स गैयाना जेनेबा बेनि थाखाय एसे बयहाबोथ' जों दासिम रावहाबो बेबायदि एथ' साक्सेसफुल नंखाया जोङो बयबो एसे एनै बयहाबो खस्थ'नि गेजेरावबाबो जेनेबा आं दा कालचारखौ मोजां मोनो हिसाबैसो आंबो एसे एनै गारो जेनेबा बेनो आरोना बेथ' बिदि खालामब्लाथ' मोजां जागोन निस्सय जों सानैनि रायज्लायनायखौ सिबसारा खोनानो हागौ खोनायोब्ला थाब मावफुंना होथोसै नङा होमबा थाब मावफुंना होथोसै जों सानैबो माने बे चेनेलनि थ्रुयैनो आर'ज गाबहरनाय जाबाय आरो सारखौ जोंहा आखाइ खबजोबनानै गुरै खावलायहरनाय आखाइ खबजोबनानै आदसा दा आब'आनो लिंनोसै आङो नों आगै होनबाय नालाय आब'खौनो लिंनोसै आं उन्दैयानो बहुत उन्दैयानो आङो नोङो बिदिनो बरनबाय थादो नोंनि प्रडाक्सनखौ फोथांना लाखिबाय था नोंनि प्रडाक्सना थांना थाब्लाथाय साफा सानै महरगिरिफोरा एक्टिं खालामनो सुबिदा मोनगोन ओमफ्राय मेथाइखौ आंनिबा रोजाबफिन होलांदो आब'आ बिराद मोजां नुगोन मिथियानि माथोआथ' रैसुमैथार मेथाइ रोजाबबाबो रैसुमै जागोन बायसा मोनलायलांबाय आं खेबसे ट्राइ खालामखांबायमोन आङो बे बङाइगावआवहाय सासे बाबुनि स्टुडिअ'आव थांनो खननो होननानै बे बाबुजों सारजों आंजोंनो आरोना दुएट खालामनो ओमफ्राय आं खननायदोंमोन ओमफ्राय आं लाजिनानै खारबोफिननानै मेन'काखौ होबाय आरो आंनि जायगायाव जाथारनाय नङा आङो पाब्लिकफोरजों मिनिजाथारगोन होननानै दे एसे प्रेक्टिस खालामबानो ओंखारफिनगोन नोंहा प्राइज मोनलायनाय बिदिनो आरो जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो नोंनि जिउआ गोलाव जाथों अबं गसाइनाव आं बोर बिदेरना हरनाय जाबाय आरो जोंनि बर' हारिमुनि थफ्लाखौ बिदिनो फेदेरलांबाय थादो आब' दे आगै दे थेंक इउ स' माच नोंजों रायज्लायनानै गोजोननाय मोनबाय दे खुलुमनाय बावहरबाय दे रिया ब्रह्म नोंथांमोननोथ' फोरमायनो गोनां खोथा गैया सिनायखानाय बिथांजों रायज्लायनानै आंबो गोजोननाय मोनबाय निस्सय नोंथांमोनाबो गोजोननाय मोनबाय
जायखिजाया जों दिनैनि बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर सम जानानै फैबाय आं गाबोन फिन फैफिनलायगोन सासे दावगाफुनाय सिख्लासा एक्ट्रेस लानानै माने फावखुंग्रि लानानै दा जोङो बिदाय लालायनोसै दै रायजोफोर जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि बाय साबस्क्राइब थ' खालामबायना आरो शेयारबो खालामना होदो दै